Kita khawar amne kita belai hambai norok media person no sung saimano je sini tipramotha sung kuno compromise dige thangya nukha je sung 27 tariko sini tiprani sini kaisa solution ba interlocute chongnai ko age oded lai thanga age sung tisa haina good news khana ka mia je barbally sini interlocute chongjaka kintu officially tak bukono rijai ko aun bagano officially ek dui din bisingo jodi sini interlocute jodi saklai jage hangkai sung mia sung sini time hene until sini उनको हांगर स्ट्राइक अब खाने बगे सिंह कैसे प्रोसेस नालाय दंगो नगे जों तिनि प्लेसमेंट नायलायका नगे जों तिनि सारि जरा नासिंनाय ति सारिनि बिसिंगो जदि अब खलायजे हांगाय जों ताम मोनाय बसखांगो जों आगाव थानाय हांगार स्ट्राइक खायनाय जे जतखन बन्द सिनि सल्युशन खलायसाक जों हांगार स्ट्राइक तंनाय जतना एन्ट्राय तिपरानि जत चला बुरै बुरा बुरै चुक जतरा फाय रो कुथुमलायनाय जों सुदु मो इभेन मो रास्ता सिमिया मो बर्मा रास्ता बिया जों ले लामानबो जों अब स्टप खायनान बगे जों कासा प्रोसेसिंग नालाय दंगो जों आबनो जों माने जों वानसुको जे मो सारिनि बिसिंगनो चिनि मो सल्युशन न बरक गभर्नमेन्ट अफ इंडिया सल्व खायदोन हिनै जों वानसुक जाक ओंखाय जुदि खलाय हांखाय जों चिनि नेक्स्ट स्टेप जों वानसुकै ते फुनुगै रिनाय ताबसो जदि सुंगसं साइमनो जे बारबेले कैसा जों आईपीएस ऑफिस न चिनि इंटरलोकेटन बागे साखलाय जाका ओंखाय जों ऑफिशियली बा नोटिफिकेशन को मायाखो ओंखाय जों नासिंजाक सारि जरा नासिंगै दंगो ओंखाय सारिनि बिसिंगो जदि नाङै हांखाय जों चिनि नेक्स्ट स्टेप ताम खलायनानै चिनि हाबुवाग्रा ब फाइ दंगो गुवाहाटीनि ओंखाय ब प्रेसमिट खाय साखलायनाय चिनि बागे नेक्स्ट स्टेप ताम मुंनाय ओंखाय ब जे साखलायमा हायनो जों सामु खलायनाय ता ताबो जे न कुथुमलाय दंगन अबके सारि जरा दा दंनाय ना ताबो दा चिन बुबाग्रा फाइ दंगो ब बिन थानि जों खाखायो जे बिन थानि गुड निउस दंनाय हनै ब ता प्रेसमिट खामन बिसिंतै जों साइमनाय गाहामदा हामि हांगाय जुदि तंना नांगाय तंनाय जुदि तंना नांगाय ब निजिन बाय थां साखलायनाय तेबो जों बिनि कगना नासिंगै तंलायनाय ता जतखन बन ब साखलायसा फाइ आरो तिनि कुथुमलाय के ताबसो जरा तिनि तो लोकल निगानि जे हाथाय कतरनि यांग ब्रिगुदास यांग सम्पकनगर यांग खामतिं और लोकल नि मूलत लोकल नि तावसिनि लिडार यत लिडार छिमि प्रश्मित छिमि खवाइनि फाइजा ताव ब आगत ल थांनाय बबाग्राय मालायतै बर बाथागजा बिनि तो न खाबाय खाना आवनो एलाकानि बरख नासिं दंगो बबाग्रा जुदि सागलाय हांके यतन तियार एकदम और फाइनाय रोड ब्लक खायनानि बाहांगा स्ट्राइक खायनामागै पब्लिक एकदम रेडी 100% रेडी दं अब कइखनो जे ओ आन्दोलन खातिनि के जुदि सल्युसन ओइया हांके बबाग्रा थाय फाइ अब बुबाग्रा तो फाइ दङ फाइ बन साग्लायनाय खुब सम्भव तानि वानसुकमा के फाइनाय दङ आबै जों मन्च तन्ज तांनाबो एकदम रेडी ता निया खाना का सोशल मीडिया ते किसा भाइरल नङै कक सामाने अब के बस जति कोबै रकु अब तो अरमिया रुनेल मिस्टर गणेश फाइनाय अब साग्लायखा अब उ जे बारबेली खानामा न ब अब साग्लायखा अब किन्तु ठीक या उन्दै सामाने कारण जों इन पेपर मा साक अब ओमति साख्लाइमा जाया तको ताइसे बसाका बाजी ताजी सगि आंके मनखाय इंटरलोकेटर चंगजांमा परेफान बाजी सगै तुंगा जाउ जेदिन जों ग्रेडेड ट्रिपलेन अथवा तेता सल्युशन ओंखांके से बाजी सगा अदरवाइज बाजी सगमा आंके साजा गया तको ताक बुबाग्रा ताम साख्लाय जों नासिंमा दंना